दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे दिनै जोबथा मावफुं मेल 2023-24 आरो 25 नि जि बोसोरनैनि जोंहा मोनसे मावसम बा अफिस टार्म दंमोन बिनि जोबथा दिनै जोङो माने एग्जिकिउटिभ मेल लादों खारन फैबाय थानाय 13, 14, 15, 16 सानब्रैनि हाबाफारिजों बड'फा फोथार दतमायाव मोनसे मेहेरगोनां आरो खोब मोनसे जाफुंसार जुथुमा जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बिनिनो सिगां बे जुथुमाखौ साक्सेसफुल खालामनायाव जिखिनि जोंहा प्रिपारेसन नांगौ आरो जोंनि बेसेबां थान्दैफ्रा बाहागो लागोन फ्राय जों 6000 डेलिगेट्सनि थाखाय टारगेट होदों अबजार्भार थागोन बेयाव काबाडि कम्पिटिशन भलिबल स्पर्ट्स कम्पिटिशन आरो फारसेथिं जोंनि लिटारेरि आरो डिबेट कम्पिटिशननि बेयाव हाबाफारि दङ माराथन रेसनि बेयाव हाबाफारि दङ बेयाव अबजार्भार हिसाबै गोबाङा बाहागो लागोन दा बे जुथुमाखौ थांखिनानै जोंनि जेखिनि सावरायनो गोनां रिजुलेसनफोर दङ बाहागो लानो गोनां जेखिनि जोंहा डेलिगेट्सफोर दङ अबजार्भारफोर दङ आरो बेयाव CWC मेम्बार सेन्ट्रेल वार्किं कमिटि जिखिनि बाहागो लागोन बे गासैखौबो दिनै जोङो फिदै रिभिउ खालामनानै जों सावरायदों आरो बे हाबाफारियाव जोङो आगुनि जोंनि अरुणाचल प्रदेश स्टुडेन्ट इउनियननि आगुनि आफादगिरि बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'फाजों मैखोमै बिफाव लानाय बर'नि सार्थआव बा ट्राइबेलनि इन्ट्रेस्टआव निना कादु बिथांखौ जों हांख्रायदों आरो जोंनि बोसोनगिरि खुंथा सरगियारि बिथाङा डेलिगेटखौ बेखेवनानै होगोन दा जोंहा देंखो मोसानायथाम कालचारेल कम्पिटिशन दङ जायनि गेजेरजों दिनै बर'नि देंखो मुलुगाव कालचारनि बिथिङाव मेथाइ खननाय बिथिङाव दैख्रं खुंगुर बिथांनि मुङै जि देंखो मोसानायथाम दङ मोजां मोजां मेथाइ खनगिरि जोङो सोरजिनो हादों बे जोंनि मोनसे हारिनि मोनसे रिसर्स आरो बे मोनसे ग्रेटनेस होननानै आं बुंगोन बे जुथुमायाव धर्मेन्द्र प्रधान इउनियन मिनिस्टार अफ एडुकेशन डक्टर धर्मेन्द्र प्रधाना फैगोन बिथांखौ जोङो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि CIT खौबो नायनो आरो बिखौ मर स्टुडेन्ट फ्रेन्डलि आरो जोंनि फिउचारखौ गायसननो हानाय IIT आरो NIT बा नोङो IIM बा IIIT जि लेभेलनि दङ बेबायदि जोङो CIT खौ बानायनो हायो नामा बिनि थाखाय बिथांखौ हांख्रायदों जोंनि जुथुमायाव बाहागो लागोन जेराव 20,000 स्टुडेन्टफ्रा बेयाव पार्टिसिपेट खालामगोन दा बे हाबाफारियावनो जोङो गोदान मोनसे थांखिजों इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन ISRO जि बेंगलुरुआव दङ बिनि फर्मार डाइरेक्टर CBPO बिथांखौ जों हांख्रायदों आरो सिनियर मस्ट साइन्टिस्ट बिथांमोन फैगोन शिलंनिफ्राय माने स्पेस अन व्हील्स बेबायदि माखासे गारिफोर फैगोन आरो हरनि समाव जोङो स्काई बा स्पेसखौ जोङो टेलिस्कपनि गेजेरजों स्टार्स मुन जि सम्भब नायनायनि आरो साइन्सनि मडेल कम्पिटिशन स्टुडेन्टफ्रा स्कुल आरो कलेजनि स्टुडेन्टफ्रा बेयाव बाहागो लागोन स्टल थागोन बे मोनसे जोंनि स्पेसियेल इनिसिएटिभ बर' राव बर' बिजों आरो मिडियामनि स्टुडेन्टनि गेजेराव क्वालिटि इडुकेसन लाबोनायनि थाखाय बेयाव जोङो डिसकासन खालामगोन आरो जेराव जोङो माखासे रिन'न आलासि तरेन बर' बिथां डक्टर सुमजल भट्टाचार्य बिथां आरो गोबां माखासे आलासिफोरखौ जों हांख्रायदों दा बेखायनो बे जोंनि थाखाय मोनसे खोब माने गोनांथार हाबाफारि 15 माने मार्चआव जोङो जोंनि आगुनि एबसुनि प्राय 1000 बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बरायगोन बेयाव एबसुनि जि हिस्ट्रि बुक हिस्ट्रि अफ अल बड' स्टुडेन्टस इउनियन एन्ड बड'लेण्ड मुभमेन्ट 6 बोसोरनि 1967 निफ्राय 1993 नि बे मोनसे फार्स्ट एडिशन पार्टखौ 9 बोसोर लिरनायनि उनाव जोङो देग्लाय बेखौ जोङो पाब्लिश खालामगोन बेखौ जोङो बेखेवगोन आरो बेजों लोगोसे गोबां बिजाबफोरखौ बेयाव बेखेवनाय जागोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ बरायगोन माहारिबादनि आदर्शजों बड'फानि जे गेरेमसा माहारि दानाय बर' हारिनि माहारिबाद थामोनथा रैखाथिनि सायाव
जोंनि अस्तित्व आरो फिउचारखौ लानानै जों बेयाव गोथौ गुवार सावरायगोन बेलासे जोङो जोंनि अर्गेनाइजेसनफोरनि गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरनि दैदेनगिरि प्राय 50तासो अर्गेनाइजेसननि लिडार्सफोरखौ जों लिंहरदों बिथांमोना जोंनि पिस आन्डारस्टेन्डिं आरो प्रस्पेरिटिनि सायाव सावरायगोन बाहागो लागोन नेक्स्ट दिना जोङो प्राय 2 लाख पाब्लिक गेदारिं खालामनायनि टारगेट लादों जेराव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ जों हांख्रायदों गिबि मन्त्रि बिथाङा फैगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बिथांमोना गोबां आलासिफोरा बाहागो लागोन मिरुनि नखर मन्त्रि बिथांजों जगाजगा सोलिबाय थादों बिथाङा फैनो होननानै कनसेन्ट होदों दा फाइनाल कनसेन्टनि थाखाय जों वेट खालामबाय थादों किन्तु कमिउनिकेसना दाबो सोलिगासिनो दङ दा जोङो मिजिंथिदों जोंहा मोखाङाव बाजेट सेसन दा सोलिगासिनो दङ बे रिजिउम जाफिनगोन इउनियन बाजेट स्टेट बाजेट 125 एमेन्डमेन्ट बिटिआर एकर्डनि जे मोनसे मेजर इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा थाबाय कनस्टिटिउसन एमेन्डमेन्टनि बाथ्रा थाबाय स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङ गामि सोसननायनि मेटार दङ कार्बि आंलंनि एसटि हिलनि मेटार दङ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि थिसननायनि डिलिमिटेसननि मेटार थाबाय एनडिपि रिलेटेड माखासे जोंहा इस्यु थाबावबाय इनफ्रास्ट्राक्चार जि प्रजेक्ट डेभेलपमेन्टेल जि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजनि बाथ्रा जोंनि जुथुमाया मोजाङै जाफुंगोन अर्गेनाइजेसनेल माखासे बिथिं दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जिल्ला जोंनि इउनिभार्सिटि इउनिट कमिटि स्टेट कमिटि आनसलिक कमिटि जोंहा गासिबो जिल्ला आनसलिकफ्राव टार्मिनेटिंआ जाबाय मिरु आफादाबो एबाराव गोदान आफाद बेयाव दाफुंनाया जागोन जिहेतु मोनफ्रोमबो 2 बोसोराव जोंहा निउ बडि फर्मेसन जायो आरो बे आफादनि संबिजितनि आधारावनो जागोन आरो लोगोसेनो जिखिनि जोंहा माहारिनि इन्टारनेल इस्युसफोर दङ एजेन्डाफोर दङ आल्टिमेट बड'फानि जे थांखिखौ लानानै हाबा मावलांनांगौ बेयाव डेलिगेटनि बिथिङाव जोङो गोथौ गुवार आरो जातीयताबादा जोंनि मुल मन्त्र माहारिबादखौ गारनानै एबसुआ मालाबाबो जिरायनानै थायाखै आरो माहारिबादनि आधारावनो हारि दानायनि थाखाय बड'फानि आदर्शजों दुलाराय बर' फरायसा आफादा 58 इयार्स जों खामानि मावबोबाय आरो जोङो थैथां मावलांगोन बेखिनियानो आरो नभेम्बर दाननि 2024 दा 25 रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बोर्ड बे मोननैबो माने डिपार्टमेन्ट बा मन्त्रालया जइन्ट डिसकासननि गेजेरजों एनेक्साराव थानाय बिटिआर बे एकर्डनि गेजेरजों रेलवे कोच फेक्ट्रि बेखौ गायसननायनि थाखाय बा मेनुफेक्सारिं इउनिट गायसननायनि थाखाय 300 कोटि थाखा एलटमेन्ट होदों आरो बे एलटमेन्टनि आधाराव बासबारियाव जिहेतु मोनसे लकेसन प्रपज खालामनाय जादोंमोन बे लकेसना जथेस्थ प्राय 2000सो बिगानि बेयाव मोनसे बिटिआर काउन्सिलनिफ्राय लेन्डनि थाखाय प्रपज खालामदों जिहेतु बेयाव माने बे लेन्डस्केपखौ बे मेनुफेक्सारिं इउनिटनि थाखाय बाहायनांगौ आरो बाहायनांगौनि थाखाय काउन्सिला जिखिनि माखासे अफिसियेल वर्क दङमोन बिनि थाखाय अलरेडि खामानि मावनाया बै समनिफ्रायनो सोलिबाय थादों दा एडभान्टेज आसामनि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउनियन मिनिस्टार अफ रेलवे एफेयार्सनि जाय मन्त्रि अश्विनी बैष्णबा दाख्लै फैनानै बुंदों जे नैबे क'क्राझारनि बासबारियाव एडभान्टेज आसामनि गेजेरजों 300 कोटि थाखा रेलवेनि मेनुफेक्सारिं इउनिट बानायगोन होननानै बिथाङा घोषणा होदों बे माने लेटार होनायनि हाबाफारिया 26आवनो जादों आरो बिथाङा स्वयं आसामाव फैनानै एडभान्टेज आसामनि गेजेरजों बे इउनिटखौ घोषणा होदों बिनि खामानिया जिहेतु फैसा एलटमेन्ट होबाय बिनि खामानिया आरम्भ जागोन आरो बे 1500 क्र'रजों 300 कोटि थाखाया लोब्बा गैया बेखौ स्पेसियेलि रेलवे डिपार्टमेन्टआनो बा रेलवे मन्त्रालयानो आलादायै बे पेकेजखौ होदों बेथ' जोंनि थाखाय मस्ट वेलकाम जों बरायदों फारसेथिं जोंहा थोंजोङै नङाबाबो खेंसालियै क'क्राझारनिफ्राय माने गेलेफुसिम भुटाननि जि माइन्डफुलनेस सिटि बेयाव आरम्भ जागोन
बेसिम जि रेलवे लाइन लांनायनि खोथा होदों बिनि गेजेरजोंबो जोंनि ओनसोलनि जि इनभेस्टमेन्ट एमप्लयमेन्ट अपरचुनिटि आदार रिलेटेड जिखिनि जोंनि डेभेलपमेन्टेल वर्क्स बियो मोनसे महर मोनगोन होननानै जों मिजिंथिदों एडभान्टेज आसामाव बड'लेण्ड केन्द्रिक गोबां बेबायदि स्पेसिफिक मेनसन खालामाखैबाबो आसामनि सिङावनो जिहेतु बड'लेण्ड आरो बर' डमिनेटेड आसामनि गुबुन गुबुन एरिया आरो ओनसोल दा बिनि सायाव सोनारगोन जे आसाम सरकार बड'लेण्ड काउन्सिल रायलायनानै जाहाथे माखासे इन्डास्ट्रि आरो माखासे जिखिनि बेयाव इनभेस्टरफोर इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टफोर फैदों जोंनि ओनसोलाव गायसननो हायो नामा आरो बिनि थाखाय हानि लेन्ड मेटारा गिदिर बेयाव इलेक्ट्रिसिटि पावार साप्लाइआ गिदिर आरो लोगोसेनो रड आरो कमिउनिकेशननि मेटार थाबाय बे गासै फेसिलिटिखौ मिट खालामनो हायोबा बड'लेण्डआवबो एडभान्टेज आसामजों माखासे एचिभमेन्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों बे सम्पुर्ण खामानिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट काउन्सिल आरो आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव जागोन जायफोर इनभेस्टर बिथांमोननि गेजेराव जागोन जिहेतु MOUआ आसाम सरकारजों जादों आरो BTR गभर्नमेन्टआ जिहेतु आसाम सरकारनि दा पार्टनार दा बिथांमोननि गेजेराव सावरायनानै इयुनाव माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोन होननानै जोंबो आसाबादि आरो बिनि थाखाय सरकारा गावनि लेभेलाव खामानि मावगोन